आंनो इयाव गाखोफानाय आलासिफोरखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे साबायखर बावहरो। नाथाय बहायल' नङा, थियेटारावबो आङो बहुद जायगायाव बेबायदिनो हानायखिनिखौ बुंबोदों कमिटिफोरा दिखांनायाव जे सोरांमोजो थियेटारा दिनै बेसेबां बोसोर लांदों आं मिथिगौ, नाथाय सोरांमोजो थियेटारा बेसेबां दावगानो हादों हायाखै आंखौ मिथिया। बेखौ मिथिगौ जाना बर' सुबुं समाजा। नाथाय आं बेखौल' मिथिगौ जे सोरांमोजो थियेटारा बर' हारिमुनि मोनसे अलंबार। सोरांमोजो थियेटार थांना थानाय माने बर' हारिमु थांनानै थानाय। सोरांमोजो थियेटारा थैनाय माने बर' हारिमुआ जोबनानै थांनाय। बे बाथ्राखौ आं बुंदों। लोगोसे जोंहा सोरांमोजो थियेटार जादोंना दिनै बर'ल' नङा, गुबुन हारिनि गेजेराव जों दिन्थिबोनो हादों जे बर'नि गेजेरावबो थियेटार महरै मोनसे हारिमु दङ। आरो थामथियाव 50-60 जन बेकार हिनजावसा हौवासाफोरखौ आङो बोसोरे बोसोरे थांना थानायनि लामा होदों। आरो बेनि लोगोसे आंनि थियेटार खालामनानै दाब दाब जायगायाव दाब दाब अनुष्ठान दाब दाब कमिटिखौ गुबुन गुबुन कमिटिया 1 लाख 1.5 लाख 2 लाख थाखाबाबो अन्नदाराव सहाय सहानुभूति मोनदों। अब्ला आं बर' जातिनि थाखाय मा मावदों मा मावाखै, बर' जातिनि थाखाय बहुद मावदों आरो मावनो गोनां दंबावो। थेवबो किसुमान खोथाखौ लानानै आंहा मेंबाय, बोरायबाय, बिदि ओंखारबाय, मोदोमा बारायबाय, हालिया आङो गतिके गारसिगोन आङो खनालि जयन्तिखौ खालामनानै। अब्लाना किसुमाना बुङो आंखौ, आदाया नों गारनो हाया, नों गारनो गोनांबा जोंहा बर' समाजनि हारिमुआनो गैलिया, नोंसोर दिनै बर' हारिमुखौ फोथांना दोनदो। बेबायदिबो आंखौ बहुद गथ'फोरानो बाधा खालामो। होमबा नोंसोर आखिबादो आदाया थांना थाथोलै लंलिप फोरोंनायखौ आरो आंनि उद्देश्यआ मा? आंनि उद्देश्यआ थाखा फैसाया जेबो नङा। जोंहा गामिनि मानसिफोरा मिथिगौ, हयथ' एरियानि मानसिया मिथिगौ, दिनै पितृ सम्पत्ति 65 बिघा हा दंमोन, बेखौ बुंबाय आं। 65 बिघा हाया थानै मात्र 8 बिघा हा दं। 8 बिघाल' आंनि 65 बिघा हाया थांजोबनानै आं साननांगौ। खिन्थु आंहा मोनसे चेलेन्ज दंमोन जे बर' जातिनि भितराव आं मोनसे नाम गालांगोन, जाहाथे आं थैना थांनाय उनावबो बिष्णुनाथ ज्योति प्रसाद आगरवाला बुंनानै आंखौ जाहाथे जन्म দিব मृत्यु দিব बर' समाजा फालियो। आंनि उद्देश्य बेल'सो। थाखा फैसा नाङा, थाखा फैसानि गारि नों दुखिया जाना माबादो, आंनो मात्र नांगौ, आंनो बर' हारिमु नांगौ। आं थाखा नागिरना फैयाखै। दिनै थाखा नागिरना फैनोब्ला इमान सम्पत्ति ध्वंस जानाय उनावबो दिनै आं थियेटाराव गाराखै। नाथाय এই ক্ষেত্রে ইমান টাকা থাকলে উনাবো গারাখैबा आंहा उद्देश्य दङ जे जेरै हागोन। आरो बेल' नङा, आंनि उद्देश्यआ दं। आङो ओरै बुंदोंमोन जे खनालि जयन्तिनि आगोल आङो नेपालाव हाबगोन होनना बुंदोंमोन। नेपालाव हाबनायनि सेस्था लाना दंमोन आं। इयाव सानसुमा बुंदोंबा बुंदों, फंबाय नों थां, थाखा फैसा हरगोन। बिथांजों रायज्लायदोंमोन आं। आंहा इमानखिनि हेल्प खालामदोंमोन, खिन्थु जोंहा कर'नाया सेस खालामनांगौ। थेवबो दा आं माबा सानाखै, जुदि भगवाना जुदि आंखौ इसोरावनोबा फैगौ देग्लायथ' नोंना फैगौ बोसोर आं नेपालाव हाबनायखौ मोनसे सिद्धान्त लानांगौ। आं बहुद चेलेन्ज मोनसे, खुब चेलेन्ज मोनसे आं। चेलेन्ज जिखुनु खामानि मानसिया चेलेन्ज खालामब्लासो दावगालांनो हागोन। बे चेलेन्ज खालामाबा कुनु दिन दावगालांनो हाया। मोनसे माबा थानांगोन, सिमा थानांगोन। बे सिमायाव जों थांथारगोन। जिमान जायाथों जिमान खस्थ' जायाथों थांथारगोन बे जायगायाव। बे मानसियासो आवगायलांनो हागोन। खिन्थु गेजेरावनो सानस्रिनानै गब'बा जाया। मेंनो आं मेंनाय गैया आंहा। दाबो पेक लास्लाबो दाबो मेङा आं साथानबा दाबो। सानफ्रोमबो आं सिमां नुयोमोन। सानफ्रोमबो आं थियेटारनि सिमां नुयो। थियेटार रिहार्सेल होनो मोनब्ला जोंहा थांखि। आरो ओरै जाबाय आं बेखौनो मानसिफोरजों बुंयो, सोरांमोजो थियेटारनि बिगुमानि मोदोमाव बे मोनफ्रोमबो हारायाव थियेटारनि माबाया रहा हाबजोब्बाय। जेनेबा जौ लोंग्राफोरा जौ मोनलोङाबा आखाया थोथ कफियो, मोदोमा मावो। जितानिखौ गिलाससे मोनलोंबाय, होमबाना जाबा नांबायानो टावार नांबायानो। थिग बेबायदिनो सोरांमोजो थियेटारनि बिगुमायाबो थियेटार खालामनो मोनब्लासो गोजोननाय मोनो। हारा दोंफ्रोमबो बे माबाया हारिमुआ आंना हाबजोबना दं। गोदोनि मानसिफ्रा मिनिनो नुगोन आरो आं थियेटार गारा। आं जदियो गोदोखौ जुदि आंनो जुदि जोंनि गेदेर गोलावफ्रा जुदि होयोब्ला होमबाना नङा 50 नङा 60 बोसोर जानाबो आरो जुदि थांना थायोबा खोथाबो। खिन्थु बिथांमोननिफ्राय आं सहाय मोनाब्ला आं बोरै निजेनि सम्पत्ति ध्वंस खालामनानै सोलिबाय थानो? जुदि बिथांमोना जुदि आंखौ अनोब्ला अब्लानो आङो 60 नङा 70 थांनांगौ। 80 आरो 100 माबा मारियो, सेन्सुरि मारियो। आंहा बहुद प्रतिज्ञा दं, सेस्था दं आंहा। देलाय बाराखौ बुंलिया,
आंनिया जोबनो गैया আজি 48 বছরनि কাহিনী 48 বছরनि কাহিনীखौ बुंनो नामा बहुत समायना गतिके आं रायजो राजाखौ बुंदों जे जेरै हागो बे अनुष्ठान आंनि नङा बे अनुष्ठान सोरां मन्दिर थाग्रा जाबाय बर' जातिनि बे सोरां मन्दिर थाग्रा फोथांना लाखिनाय दायित्व जादों सुबुं समाजखौ थुलुंगा खालामदों बेबायदि बुंनाया किसुमान लेक्सार होबाय जाजाय दं किसुमान जायगा बुङो आरो बुंबालाय बुंगोन बुंब्ला मेंबाय होनबा बुंबालाय आदा बुंगौ मोजां खोनादों दे बाबा दे स्टप रायजोफोर सोरां मन्दिर बर' थियाटारनि गोथार फैसालि बेखावनायाव नुजानो सोलोंनो हानाय बर' कसारि कल्याण परिपति एम बिथां प्रनब कुमार बर' आरो लोगोसे बिथां महिपाल बर' बिथांमोनखौ आरो लोगोसे आंनि गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनाय सिबिनायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद नेटवार्कआव एबा आथिखालनि बिबानगिरि बिथांमोन जायफोरा बर' हारिनि गोगोम बिबानखौ बांनानै बर' हारिनि थाखाय आनरेस्ट संग्राम खालामबोदों आरो लोगोसे बे सोरां मन्दिर बर' थियाटारनि बिगोमानि जि बिथां बिसि आरो लोगोसे दिनै राफोर नुजाफैनाय जोंनि गोरों गोरा बे ओनसोलनि गोरों गोरा रायजो राजाफोर आं नोंथांमोन खाथियाव आं बारा गोलाव बुंनो लुबैयाखै दिनै गोथार गाबसोगोन नाथाय बे सैथ' मोनसे दिनैनि टेन्डेन्स सेन्स होनना बुंदों इंराजियाव मिथिस्लाबैनो सोलायनायनि जुगाव सोरां मन्दिर बर' थियाटारा थांना दोङो गसंना लाखिदों बिथाङा बहुद गोखा गोदै थुथुलाय उथिलाय खारलाय खारै दिनैसिमहालागै 48 इयार्स एट स्टेज खारबोगासिनो दं थिग गोरलै नङा दानि बिथां एम महिपाल बर' बिथाङा बुंदों जे खोब गोरलै नङा बयबो सिखार खालामो 10 बोसोरजों हाया 2 बोसोरखौनो हाया नाथाय 38 बोसोर एट स्टेज बिथाङा सलायबोनो हानाया बे बर' हारिनि थाखाय सासे माने बेयो थिग माने हाथरखि बायदिहाय होननो सानना लानांगोन आं बुंदों जे बर' हारिनि फाउन्डारनि लामायाव आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आं गोरलैनिफ्रायनो 9निफ्रायनो फरायनायनिफ्रायनो दिनैसिमहालागै आं बर' हारिनि थाखाय थैलांनो हायो सोरबा बर' हारिनि उल्था बुंबा आं बे फंसे थैया बर' हारिनि उल्थाय बुंबा आं थैया बर'नि हारिमुनि बुंथिखौ आं थैया बर'नि रावनि थाखाय उल्था बुंबा आं थैया बर'नि धोरोमनि उल्थाय बुंबा आं थैया आं नेभार आरो आं खुद हाया आनरेस जों जिबनाव बर' हारिनि संग्राम खालामबोदों आनरेस बाय बे सावथुन स्लगान नो डिमान्ड नो रिट बे बाथ्राखौ जों स्लगान होबोदों दिनैसिमहालागै इनि गोलाव बाथ्राखौ जों बुङो जोङो बहुद सौथुबोदों जोङो बहुद खुग्लुब खाग्राब खारबोदों आं बर' थानसे बर' नङा हाजार बर' सेंग्रा सिख्लाफोरा सौथुजों खारबोदों दिनै बेखिनि अबस्थाखौ नाथाय दिनै